अनसुलियाय सिथ्ला सिबखांनानै थाबैनो ओंखामा संदो दे। इसे जानानै हाजिरायाव थांनो आं। बिफा, नों दिनै थांथ'आबा हामगौमोन नामा? थाङाब्ला बोरै जानो बिमा? फिसाफोरनो माखौ जाहोनो? हे गसाइ, मा जाबावगोन? हाजिरा मावै मावैनो देहायानो गेरेबथारबाय। नै बिफा, नोंसाला रमलनो मेट्रिक पास जानायनि बाइक नांगौनो। मा खालामनो नांगौ जाखोथाय? मा बाइक मा साइक बेलाय? बाइकखौ बायनानै होगोन आं थिगानो। बाइकआ माजों खारगोन? दैजों खारगोन? दैजों सलायनोसै? मास मोनसेयानो जायाखै रोजा रांनि मबाइल नांगौ होननायलाय मबाइल बायनानै होबाय, बेखौबो गाज्रि खालामबाय आरो दानिया बाइक नांगौ जालायबाय। फरायसा गथ'फोरनो बेफोरबायदि गारि मथर बायना होनानै उदाङै हगारजायालै बिमा। आथिखालाव ओरैनोब्ला गथ' गथायफोरखौ मोजां खालामनो थांनाया जोबोद गोब्राबथारसै। दे थांदो। दे थांदो आइ, दे थांदो। आं थांबाय थानोसै बिमा। दाहार, फैद' फरायसालियाव थांनोसै। थौदो थांनोसै। थौ। अनसुलियाय, नों दिनै थांथ'नांला। मानो आयै? आं देहाखौ मोजां मोनाखै आइ। दा मोनायाव माइरं गरसेबो गैया। नोमफायाबा दिनै माइरं मोनबोगोन ना मोनबोआ थिग गैया। बेनिखायनो आं बै दाउ फिसा मानैखौनो जुगिबिल हाथायाव फानहैनानै माइरं लाबोआब्ला माखौ जानो नोंसोरलाय? थौदो थांसै।
आब' ओंखाम गैया नामा? गैया आगै आफाया दा मोनायाव हाजिरा मावना माइरं लाबोबासो मोनजागोन। दा गाबसै आगै दा गाबसै फावरिया खाफाल गाबलालाय माखौ मोनजानो। ओइ दाहार नों बेहाय मा खालामदों? नोंसोर गेलेनायखौनो नायदों आं। नोंबो गेलेफैया मानो? हायालै जोंहा बेफोराव हगारनो। दाहार नों न'आव थांथ'वा नामा? थौदो थांनोसैबा। दे फरायनाया मा सिरि थाखो? आयै दा बायदियाव आफाया थैनानै थाङोबा आंनि फरायनाया मा जानांगौ दे? आरो जोंखौ सोर नायगोन दे? जोंहाथ' माहाजोन नङाना। हामा आफा बेबायदि बुंनो मोना। आयै आफाया मानो दाबो फैयाखै? गुबुननि न'आव हाजिरा मावनायालाय बोरै गावनि गोसो बायदि फैनो मोननो? दा फैगोन आरो मा? दे फरायदो लेखाया।
दाहार फिसा नों फरायदोंना? औ। दे मोजाङै फराय। आं बेदर एसे लानानै फैदों। दा जोंहा बोथिसे स्राय मोजाङै जागोन। बिमा, अ बिमा, बिमा। बिमा, बिमा। मा जाखो बिफा? दाहार, दाहार। आफा नों मा जाखो? मा जाखो? खर' सादों। आइदै खर'खौ गिदिंजोबनाय मोनथारदों आं। थां बिमा, डाक्टार लिंना लायदो। सोर फैनो जोंनावलाय? थाखा गैया फैसा गैयाखौ मिथिखानानैलाय मोखांखौनो हाला रावजोंबो। दाखालि बावै आं सुजानाय बाखिखौनोबा होनो हायाखै। सनाराम, ओ सनाराम फंबाय। हाब माथो जाब्रबखो? मैयासो मोजांमोन माथो। मा जाब्रबखो? मोजाङानोमोनलै आदा। दा सोरांसिनिफ्रायसो जादों। आंलाय हाजिरासो नागिरबोदोंमोन। थोद दालाय सोरखौ मोनबावनांगौसै। मा खामानि आयं? बारिनि हाग्रा एवस्रांहैनांगौमोनलै आयं। हाजिराखौनो नागिरना मोनथारासै आङो। आं थांगोन आयं। हाब नों हागोन ना? हायोब्ला थांबानो जाबायना। दे आफा नों जिरायथ'। थौ आयं। नै सनाराम फंबाय, नों थादो दे, आंबो थांसै। दे आदा। हाब हामारोथ'। गुबुन गथ'मोनब्लाथ' बानाय आरो मेंनायजोंनो मावनाय नंलामोन। बानाय आरो मेंनायखौ नायोब्ला उदैनि उखैनाय आरो गोसोनि उखैनायखौ
माब्रैथो सुफुंनो हानो आयं? नों थिगखौनो सानदोंलै आयं। नंगौ, बानायखौ बानाय, मेंनायखौ मेंनाय सानालासिनो मावब्लासो सानसे जाफुंसारोलै आयं। दे मोनानोसैबो आयं, नों न'आव थांदो दे। राङाबो लांफाखादो। बिमा, आं बारानिफ्राय बारा मोनथारबाय बिमा। आइदै खर' सादों, दाबो सफैयाखै नामा? आं थानाय नंला बायदि मोनबाय आं। बे समाव दाहार फिसाखौ खेबसे नुलांनाय मोनब्ला हामगौमोन। सि बिफा, नों बेबायदि रावखौ दा बुं, खुगा खुमुदै। आफायासो बारा जाथारदों नामा? दाहार फिसा, नों सफैबाय।